everyone. Welcome back to another vlog. लोगोफोर आं दा मोनाबिलि 6टासोनिफ्रायसो vlogखौ स्टार्ट खालामदों आरो फार्स्टआव सानदोंमोन खालामला नामा इदि होननानै आंना माने एसे देहाया गाज्रिमोन आंना एक्चुअलि खोमाया मा जादोंथाय लोगोफोर मिथिया आरो बे खोमानि थाखायनो आं एकदम खालामनो माने vlog बानायनो इदि आनकमफर्टेबल फिल खालामबाय थादों आरो मैयानिफ्रायनो आरो सानसे मैया दिनैबो सानसे थांबाय दा अलरेडि 6टा इदि जाबायनो लोगोफोर मैयानिफ्रायनो बे फारसे खोमाया आरो आंना बे आगदाथिंजायनि आरो बे खोमाया एकदम खोनाखायाखै आरो एकदम इदि खोबनानै दङ आरो दुगैबाथायथ' दै हाबबाथाय इदि मोजां जाखायो एसे उनावनो 1 घन्टा 2 घन्टानि उनाव मिथिया आरो लोगोफोर मानो इदि जादोंबा एकदम मोजां जायाखै आरो दिनैबो मोजां जायाखै मैया सानसे बिदिनो थांबाय ओमफ्राय मानोबा इदि जादों आं गावनो पात्ता मोनाखै आरो आंना मालाबा बिदि जायाखै जाबाबो जेनेबा 1-2 घन्टानि उनाव बा इदि 5-6 घन्टानि उनाव गावनो गाव मोजां जालाङो खुलिलाङो आरो इदि खोमाया बन्द जाना थाबाथाय ओमफ्राय आरो मोजां जायाखै आरो बेबाराव मानोबा एसे उइक जानायखाय बिदि जादों नामा ओमफ्राय बाबायाबो बे साननैसो बेमार जाबाय थानायनिफ्राय आरो बियो ओंखाम जायाखै नालाय कन्टिनिउ एकदम हरसे सानसे इदिनो गाइखेरखौनो जाबाय थायो नालाय ओंखायनो एकदम उन्दुनोबो मोना बिदिखायबो जानो हागौ आरो मिथिया आरो रिजोना मा दा फिसालाखौ देखायनो लोगोफोर मा खालामगासिनो बियो जोहोलाव अफिसनिफ्राय मोनफैयाखै आरो बे फैगासिनो ओरैनो लोगोफोर नायदो जोंना फिसालाया नायलाय एकदम दिनै फुंनिफ्रायनो बिखौ दासिम खैखान माने गस्ला चेन्ज खालामनाय जाबाय मिथिबायना लोगोफोर अलरेडि 5 खानसो जाबाय दा बेखौ लास्ट आं ओरैनो आरो एकदम बेरायबाबो दा लेथ्रा खालामना लागोन दै फिसिनानै गाज्रि खालामना लागोन होननानै बे गेन्जिखौ गान होनदों आरो दा दै मोनबा जेबो नाङा बिदि जेसेबां बेमार जाबाबो आरो बेमार जाखांनायनि उनाव एकदम आरो बानसिया बादिया खिंखिंना जाबाय अ बावसोना होसोना मा खालामदों गुड बय you good boy ayo jump खालामदों बाबा बाज्ल'दों दे 1 2 दे गथ'आ बिराद खें जादों नालाय ओंखायनो बिराद अख्रा जानानै दै होआबा आयु नालाय गारियाव गाखोलायदों गावनि जिप गारियाव बाबा औ आइदिखौ मा खालामदोंहाय मामिखौ खुलुमाहाय दा नों हाबा जायाखैनो देनां जेब्ला हाबा खालामगोन ना नोङो अब्लासो खुलुमनांगोन मामिखौ उन्दुबाय उन्दुनानै सिखारबाय बियो 1.5 घन्टासो उन्दुबाय आरो ओमफ्राय सिखारनानै बेलगुनियाव दंमोन बेलगुनियाव थाबाबो कापाव दै लानानै एकदम गस्ला फिसिनानै माबा खालामजोब्बाय ओंखायनो लांलाबोबाय दा न'आव आरो मोनाबायबो दा मोनायाखै थेवबाबो सोराङानो दङ बाहेराव ओइ र' बहा थाङो लोगोखौ मा खालामनो लोगोखौ मा खालामनो इस लोगोखौ बोलो केन बाबा बोलो केन बाबा लोगोखौ बोलो केन बाबा बोलो केन बाबा लोगोखौ पुरा मिथियो बे लोगोखौ खालामबाय थायोना हा लोगोखौ बोलो कहाँ है मेरा बेबी किधर है लोगोखौ ऐसे लोगोफोर नायदो जोंना फिसालाया बिफाखौ नेगासिनो बिफा फैनायखौ मोनबाय ना जोहोलाव फैबाथाय बाइकनि साउन्डखौ खोनायोना आरो आं बुङोना पापा फैबाय बिदि होननानै बिदि बुंनायखाय बे माने काठनि दरजाखौ खुलिना होबायना बे बिदि नायनानै बे नेबाय थायो आरो बिफाखौ माला फैगोन बिदि होननानै आरो बे गाहायनि दखाननिफ्राय ग्राउन्ड फ्ल'रनिफ्राय गाइखेर लानो होदोंमोन आरो गाइखेर लानानै दा फैगासिनो जोहोलावा दा पापा फैबाय दा बे थांगोन दे पुरा बिफाखौ माबा खालामनो दैबो फैदों बिफायाबो फैबाय भाया गावनाय र' आलु और पानि लाबोनो होदोंमोन आरो बिफायाबो मोनफैबाय बेखौ सिनायो नालाय बे भाइयाखौ ओंखायनो पुरा रायलायो आरो लोगोफोर जोंना जोहोलावा मोनफैबाय ओमफ्राय जोंनि थाखाय रल लाबोदों चिकेन रल आं आखायाव मोनसे लाबाय ओमफ्राय बिनिया बे आरो ओमफ्राय जोंना फिसालायाबो जानो एकदम नेनो हाला नै फिसालाया दे माबा दे जादों दा मोजां जाबाय दे नोंना बेमारा ओंखायनो जानो हायो दे नोङो दिनैनिफ्रायसो बियो एसे मोजाङै ओंखाम जादों लोगोफोर दिनै सानाव राजमा संदोंमोन आं राजमा संबाथाय जायो आरो ओंखायनो राजमा संबाय ओमफ्राय जि आराम जादों आरो दिनै गथ'आ ओमफ्राय बे रला लोगोफोर बिराद टेस्टि आरो चिकेन रल ओमफ्राय बिथिं बिथाङा दा जागोन आरो दे फिसालाखौ एसे जाहो
मोसा मोसा जादों मालाय मोसा आयु बानलु लोगोफोर बे टेस्टि फार्स्ट क्लास आरो गोबां उनाव जादों दे आरो आं जि सेकेन्ड रल जादों सारि पास मासनि उनाव जादों आरो ओमफ्राय बे गोथाव मोनदों आरो जाबाय थायोना कन्टिनिउ जाया ओइलाय लोगोफोर जोंना फिसालाया आरो बेमार मोजां जाबायना बेराम मोजां जाबायना ओंखायनो आरो सिगांनि बायदि माबायाव फैबाय आरो बिहा बिफाजों बिदि खुथलुं दिंखिया माखोदों गियाननि दिंखिया गियाननि अल टाइम फेभरेट दिंखिया नामा बियो हो लोगोफोर जोहोलावथ' जोंखौ एकदम मा होनो बेखौ चिकेन रल लाबोनानै जाहोबाय एकदम जाहोनायनिबो रिजन दं आरो दा बियो माने जों फिसालाखौ आंखौ गारनानै माने लोगोनि न'आवसो थांनो ओंखारदों जोंखौबो लिंदोंमोन लोगोफ्रा माने बाट आं थाङा आरो बाबायाबो थिग जाबाबो आरो थेवबो दा लोगोफ्रा बिसोरो गेट टुगेदार खालामगोन माने बे जोंनि जोहोलावनि लोगो आरो बिसोरो बेहायनो बिसोर आवगाय बेहायनो दंमोन बे लास्ट इयारसो बिसोर माबायाव थांदों नरवेआव शिफ्ट जादों आरो नरवेआव जब मोननायखाय बेहाय शिफ्ट जादों ओमफ्राय अफिसियेल खामानियाव फैदों माने दिल्लीयाव इण्डियायाव फैदों दा बिसोरो होदों दै होदों नालाय माबा सानिया जोंनि सायाव थानाय माबाया मानसिया फन हरदों खोमा अभारफ्ल' जाबाय होननानै आरो अभारफ्ल' जाबाथाय जों खोनायाबा मिस कल हरो आरो दा जोंनि जोहोलावा बे नरवेनि लोगो फैनायखौ आरो लोगो हमनो थांनो नागिरदों आरो ओमफ्राय आरो गाबोन बे न'आव थांगोन नालाय गामियाव ओंखायनो गाबोन लोगो हमनो हायानो आरो दिनैनो लिंदों दा ओंखायनो जोहोलाया एकदम जों सानैखौ बाबाखौ आंखौ रल लाबोनानै जाहोलायदों आरो गाव थांगोन जे बियो लोगोफोर दासिमबो फिसालाया मिथियानो बिफायासो थांगोन आयु मा रायलायदों हा इउ रावबो गैया माथो हा रागा जोंदों माबा एबा आरो उब्रिया आयु टुनट्लानो माबा बुंदों बेसो मिथिगौ लोगोफोर आं बिफाखौ ना फिसालाखौ लांनो थिनदों आरो बेखौ बाबाखौ लाना थांदों होननानै आयु मा रागा जोङा बाबा बेमार जानायनि उननिफ्राय लोगोफोर एकदम बिराद रागा खरा जाबाय बांसिन मानसिया बारा इन्टारेस्ट मोनदों बेबायदि है हामा बिदि बारा खिथिदों बियो आयु गारिखौसो गारना होबाय आयु बिनि गारिफ्रा नायलाय एकदम लारि बेहायबो दङ ओइथिं बिसिनायावबो दङ एर'प्लेन मा जेसिबि ओइथिं ट्रेक्टर ओमफ्राय दा आंना बिफाखौ बुंदोंमोन फिसालाखौबो लाना थांदो आं दिनै मोजाङै आराम उन्दुनोसै बिदि होननानै उबेर लानानै फैबायानो जाबाय खैथायाव थांगोन नोङो दा बिसोर जमा थांगोन नालाय जमा माने बयबो बेलेग सासेनि उनाव बिसोर साथाम थांगोन आरो बिसोरो जोंखौबो लिंदोंमोन बाट आं थाङा दाख्लैसो लोगो हमदों नालाय बारा दिन जायाखै आरो ओंखायनो थांनो लुबैयाखै आरो बाबाया बाबरे बाब लोगोफोर जोंना बिफाया थांनो ओंखारदों दा फिसालायाथ' रिल्ससो नायगासिनोमोन दा पात्ता मोनदों आरो बिफाया थांगोन होननानै बाट मिथिला आरो मा खालामो जोंना बिथाङा ओंखारबाय बिफाखौसो बाय होदों माबा पापाया थाङो नै बेग लानानै थाङो पापाया गाबोन थाब फैदेन आया बिफाजोंसो थांनो नागिरदों बिसोरला र'दासिम बायनो लोगोफोर गवा मोनबाय बिफाया थाङो होननानैनो हरसेल'सो आरो गाबोन माने बेखौ थाब फैनो होदों आरो बिफाया फिसालाया नङाबा थानो मोनखायाना आरो गाबोन उइकेन्ड थ' र'दासिम दा लोगोफोर बिफाया थांबाय दा एनै बिसोरा फिसालाया गाबगासिनो एखेबारे खुनुरखमसो लाखिबाय आरो एकदम गाबै नालाय रागा जोंदों सोरना मेगन मोदै ओंखारदों माबा फैगोन गाबोन फैगोन बाबा पापाया आमुद सासुखौसो लोगो हमनो थांदों ना बाबा नङाबा आमुद सासुआ गाज्रि मोनगोन ना बा जोंखौ नरवेनिफ्राय चक्लेट लाबोदोंनो नोंखौ नरवेनि चक्लेट मोनजागोन आमुद सासुआ लाबोनाय
गथ'फ्रा सानसेमानि इदि बिफाजों थानोमोन ना लोगोफोर दा आरो सानफ्रोमबो बे टाइमाव थायो होनना मिथियोना बिफाखौ आरो बहाबा थांबाबो बाहेरायाव थांबाबो जों लांखायोनो फिसालाखौबो जों थांखायो साथामजों जमानो ओंखायनो एकदम गाबबाय आरो गथ'आ दुखुबो मोनो आरो इदि बाथ्रा आरो हरसेनि थाखाय जे जों थांनो नागिराखै आरो ओंखायनो थांथों दा बावगोन एसे उनाव गथ' मानसि नालाय एसे गाबनायनि उनावनो बावखागोन आरो बियो आयु आयु ayo ma मा जाखो पापा थांबाय पापा भिडिअ कल हरगोन ने दा लोगोफोर बेनो आरो दिनै हरसे माने बिफाया लोगोफोरजों मोजाङैनो टाइमखौ स्पेन्ड खालामना फैथों मालाबा मालाबा बिदिनो हगारनांगौना इसोरखौबो ओमफ्राय बिथ' थांनो नागिरा जों सानैखौ माने नागारनानै आरो आं बाबाया जोनोम जायै सिगाङावबो आंखौ जेरावबो गारनानै थाङाखैमोन आरो बियो बाट आंसो मालाबा एकदम बोलो होयै थां हारसिं थांना फै इदि होननानै थिनहरोमोन आरो फार्स्ट टाइम दिनैबो बेखौ जों बाबा जन्म जानायनि उनाव फार्स्ट टाइम खोमा फार्स्ट टाइम ना सेकेन्ड टाइम आरो दिनै बाबा जन्म जानायनि उननिफ्राय सेकेन्ड टाइम थांदों आरो जोंखौ गारनानै बियो माने लोगोफोरखौ लोगो हमनो आरो दा लोगोफोर बेनोमोन आरो जोंना बाबाया दङ न'आव ओमफ्राय दा माथो खालामगोन आरो दा बिदिनो सानैजों बिमा फिसाला थागोन दाथ' बाबाया उन्दुखाया माला उन्दुयो मिथिया आरो जोंनि दिनैनि भिडिअआ बेनोमोन आरो लोगोफोर ओमफ्राय गाबोन जोहोलाव फैगोन थाब माने लिंहरदों आरो थाब माने मा आरो बिसोर एरबाबो दिनै लोगोफोरजों गेट टुगेदार खालामनायाव मानायाव टाइमानो इसरा मालाबा उन्दुयो 3टा 4टा जालायलायो इसरा एरबाबो लोगोफोरजों थानायावनो आरो पार्टि खालामनायावनो मानायावनो 3टा 4टा जालायलांगोन ओमफ्राय उन्दुनायाथ' एकदम 10टा 11टा जागोन सिखारनाया फुङाव दा जेला सिखारो अब्ला सिखारनानै फैनो होदों आरो एसे बिसोरनाव ओंखाम जानो होआखै आरो दा मिथिया आरो आं बुंनायसो खोथा दा बे बुंनाय खोथा थाब फैगोन होननानै दा लोगोफोर जोंनि दिनैनि भिडिअखौ बेहायनो फोजोबनोसै नोंथांमोनखौ लोगो मोनगोन जोंनि नेक्स्ट भिडिअ आरो टिल देन बाय बाय बाबाखौ देखायलायदो लोगोफोर